राजखान्थियाथ' राजखान्थियानो बेबायदि साननाया थाखागोन बयनावबो बयबोथ' मोनबा लुबैयो जे गावनि लुबैनाय गावनि हास्थायनाय हान्जायानो सरकार जाथों अदेबानि राजखान्थिया राजखान्थि बिसायख'थिया बिसायख'थि बेवहाय रायजोनि भटआसो माने मोनसे माबाखौ होगोन मा होनो थांखिखौ होगोन बा फिथाइखौ होगोन जे रायजो राजाया सोरखौ मानि थाखाय मा जाहोननि थाखाय सायख'यो बिनि सायावसो आरोखि ओमफ्राय राजखान्थि हान्जायाव खुनु हारि थाया आरो राजखान्थि हान्जायाव खुनु रिजनेल बा स्टेट रिजनेल जोंनाथ' दा काउन्सिल रिजनेल इउपिपिएल आरो बिपिएफआ बिदि होननानै साननानै लानाय जायो जे बड'लेण्डनि जायगानिनो राजखान्थि हान्जा थिग बेबायदिनो एजिपिखौ साननाय जायो कि बेयो आसामनि मोनसे ओनसोलारि राजखान्थि हान्जा बाखि हान्जाफोरखौ राष्ट्रीय होननानै जायखौ बुङो बे हादोर नाङै मोनसे हान्जा गतिके जोंनि जिथु संबिजित बे संबिजितआव राजखान्थि हान्जा बयबो दानो हायो माथ्र राजखान्थि हान्जाया गावबा गावसो थांखि लायो जे सोरनि खामानि मावनायनि एलेकाया रायजोनि गेजेराव ना हादोरनि गेजेराव अदेबानि नोङो रिजनेल पार्टिब्लाबो नोंबो दस्रायावबो इलेक्सन गेलेनायाव पार्टिसिपेट खालामनो हायो बेयाव जेबो बादा गैया ओंखायनो बड'लेण्डआ मोनसे खुंथायारि मोनसे बेबस्था आरोखि एडमिनिस्ट्रेटिभ मोनसे बियो मा होनो एरेन्जमेन्ट बा मा होनो एलेका गतिके बे एडमिनिस्ट्रेसनखौ सालायनो थाखाय हादोर एबा रायजोआव जि खान्थिजों सालायो बिसायख'थि फाथिनानै बिजाथि बेवहाय माने सायख'नानै बेवहायबो मन्त्रि सभा बायदि एगजिकिउटिभ काउन्सिल दानानै सालायनाय जायो आरो बेनि गासैबो रोखोमानो एखे गतिके बे हिसाबै राजखान्थि भाबै रायजोनि बिसायख'थियाव जेरैबायदि बा हादोरनि बिसायख'थियाव जेरैबायदि बड'लेण्डनि बिसायख'थियाव बे एखे रोखोमनि आरो बेयाव जेबो फाराग गैया आरो मानसियाथ' बेनो बे राष्ट्रीय हान्जाबाबो बड'लेण्डनि मानसियासो बेवहाय भट गेलेगोन खालि पार्टिनि नामाल' बिजेपि जागोन नाथाय मानसिया बड'लेण्डनिनो जाजोबगोन गासिबो आरोखि आरो बड'लेण्डनि थाखायनो बिसोरो पलिसि लानांगोन खामानि मावनांगोन आरो बड'लेण्डनि मानसियानो भट होनानै बिसोरखौ माने देरहा होनांगोन होमब्लासो सरकारखौ दानो होगोन ओंखायनो जेबो फाराग गैया ओमफ्राय गासै पार्टिनि थांखियानो जाहैबाय हादोरनि आरो माने नोगोरारिफोरनि थाखाय खामानि मावनाय थिग बिदिनो बिटिसिनि आरो बड'लेण्डनि नोगोरारिफोरनि थाखाय खामानि मावनाय खुनु मोनसे हारिनि थाखाय नङा जों जुदिअ दिनै बिपिएफ आरो इउपिपिएलखौ बर'नि पार्टि बर'नि थाखाय बर'नि होननानै सानोब्लाबो बेवहायबो बे पार्टिनि एजेन्डाया गुबुन गुबुन हारिफोरखौबो माबोरैहाय जौगाखांहोनो हायो बेनो दिनैहाय भिजन डकुमेन्ट्सनि गेजेरजों इउपिपिएल हान्जाया गासै बिटिसिआव रायजो जानाय गुबुन गुबुन हारिफोरखौ बिसिनि राव हारिमु बिसिनि सिनायथिखौ बोरै गोजोर खालामनो हायो आरो बिसिनि मोनथायफोरखौ बोरै मोनहोनो हायो बिसोरनोबो माबोरैहाय निफ्राय लानानै बायदिसिना खेथ्रआव खामानि मावनानै होनो हायो बेखौ दिनै इउपिपिएलआ जुदिअ बेखौ बर' पार्टि होनबाय थादोंब्लाबो बर'नि अनगा 25 हारि माहारिनि थाखाय दिनैहाय हाबाफारि लादों ओंखायनो राजखान्थियाव बे जेबो गैया दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बा बिथाङा दैदेननाय बिपिएफ हान्जायाबो गुबुन गुबुन हारिफोरनि जौगाथायनि थाखाय बाथ्रा बुंबाय थादों आरो दिनै ओंखायनो बिजेपिआबो एखे बिजेपिआ बुंदों बड'लेण्डनि गासै हारि माहारिनि थाखाय आरो बिजेपिआ बर'नि थाखायबो स्पेसियेलि खामानि मावगोन बर'नि जिथु गोरोबथा बेखौ गासिबखौबो हांखोयै हांखो जि लिरनाय दं बेखौ मावफुंजोबगोन खारन बिजेपि सरकारानो बिटिसिनि मोजांनि थाखाय बिटिसिआव सान्थि गोजोननि थाखाय आरो बिटिसिनि बर'फ्रा हास्थायनाय बायदियै बेखिनि खामानिखौ बेवहाय मावनो दिनै गोरोबथा खालामदों 1903 मायथाइयाव बिटिसि गोरोबथा आरो 2020 मायथाइयाव बिटिआर गोरोबथा आरो बे गासै गोरोबथाखौनो बिजेपिआ खालामनाय जादों जाहाथे बिटिसि ओनसोल आरो बिटिसिनि नोगोरारिफ्रा गासिबो हादोरनि गुबुन गुबुन जायगानि बायदि बिसोरबो जौगासारनो हायो ओंखायनो बिजेपिआ सोरबा गुबुन हारिनि पार्टि नङा बिजेपिआ हादोर आरो नोगोरारिनि पार्टि आरो बिजेपिआ जुदि बिटिसिआव दिनै सरकार जायोब्ला बे बिजेपिआ बिटिसिनि नोगोरारिजों लोगोसे बर'फोरनि राव हारिमु थुनलाइ गांनाय उखैनाय जत' जि दं आरो बर'फोरनि सोमावसारनायनि गेजेरजों जेफोर बाथ्राखौ सरकारा होदों बे गासैखौबो मोजाङै मोजां मावफुंनानै होनो थाखाय बे खामानिखौ मावगोन दिनै मानाव गेदेर
चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनैनिल' नङा BTC गोरोबथा जाखांनायनि उननिफ्रायनो बे BTCखौ दाफुंनाय आरो बे BTCखौ जौगाखांनायनि गासै माखासे माने हाबाफारिफोरखौ बिथाङानो मावफुंबोजोबदों। अब्ला बिथाङा मालाबाबो बर' पार्टिनि सोद्रोमा नङा। दिनै BTCनि सेक्रेटारियेटखौ गासै डिपार्टमेन्टफोरखौनो बेवहाय अफिसार हरजोबनानै पस्ट सेंसन खालामजोबनानै इस्टाब्लिश खालामनायनि गुदियाव हिमन्त बिश्व शर्मा। खारन आं गावनो बे समाव BPFनि जानानै मानव गेदेर हिमन्त बिश्व शर्माखौ लानानै खामानिखौ मावफुंदोंमोन। मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायनि समाव ओंखायनो गासिबो मोनथिजोबगौ। बड'लेण्ड इउनिभारसिटि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङानो बुंदोंमोन, आंखौबो बुंदों जे बड'लेण्ड इउनिभारसिटिया सिगां क'क्राझार इउनिभारसिटि केम्पासमोन, माने गुवाहाटी इउनिभारसिटिनि। बेखौ इउनिभारसिटि खालामबा बेसेबां मोजां जागोन, बेखौ खालामसै नामा? खालामनो हाबाथ' बिराद मोजां। बिनि उनाव लोगो लोगो बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ हिमन्त बिश्व शर्माया खालामदों, खुनु दाबि गैयाजासे। खारन जोंनि दाबिया सेन्ट्रेल इउनिभारसिटिमोन, बिनि जुनै जोंनो सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि होदों आरो बेखौबो जोङो अलरेडि मावफुंदों।